Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. बेनो आंनि first mini vlog. दा जुदि नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। जोङो दा टाउनाव थांगासिनो दङ मोनसे फिसा खामानि लानानै। बेनि सिगां जोङो फेयर ट्रेड जादोंमोन। बेयावनो हाबलांनोसै एसे मा दङ नायलांनोसै होननानै जों थांदों। ओमफ्राय सिङाव मोजां साजायना दोनदों, लाइट्सफोर डेक'रेशन होदों। ओमफ्राय सिङावथ' बहुत भेराइटिस दङमोन, स्पेशली हिन्जावफोरनि थाखाय गानग्रा जोमग्रा दख'ना सादोर बहुत मोजां बुस्थु लाबोदों। आंथ' फसायजोबदों। बेनि गेजेरावनो आङो जरासे आसान फसायदोंमोन। दा बेखौ आंनि हासबेन्डआ आंनो गिफ्ट होदों। थेंक इउ स' माच। ओमफ्राय नै जोङो दसे फट' लाबाय, ओमफ्राय एसे बेरायबाय, ओमफ्राय फैफिनबायबो आरो। ओमफ्राय जों थांनायनि मेन रिजनानो बेनोमोन, जों पस्टार बानायहोदों। आं केक बानायो नालाय। दिनैनि मिनि ब्लगा एसेनोसै। बाय।